गिबियावनो बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरग्रोबाय। खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। जोबोद दुखुनांथाव गेलेग्रा फोथाराव फुटबल गेलेनाय सोलिफुबाय थानाय समावनो सारअन्थाइ गोग्लैनानै जिउ गोमाबाय सानै सुबुंनि आरो बे जाथायाव सा 26 सुबुंफोरा जोखोम जायो। बे दुखुनांथाव जाथाया सोमजिदों ओडिशानि सुंदरगढ़ जिल्लायाव। पुलिसा मिथिहोनाय बायदिब्ला सुंदरगढ़ जिल्लानि बेन्दोंआव थानाय बयनेलेथायाव थांनाय रबिबारखालि मोनसे फुटबल गेलेनाया सोलिगासिनो दङमोन। बे समाव अखा हाथ'वाखैमोन नाथाय सोगोमगासिनो दङमोन। उनाव हरखाब सारअन्थाइ गोग्लैनानै सासे गेलेगिरिजों लोगोसे गेलेनायखौ नायनो फैनाय सा 23 सुबुङाबो जोखोम जायो। सारअन्थायाव जोखोम जानाय सासे गेलेगिरि आरो सासे नायग्राखौ गोब्राब थासारियाव हातिबारि कमिउनिटि हेल्थ सेन्टाराव लांनाय जादोंमोनब्लाबो सानैखौबो डक्टरा थैबाय होननानै फोसावो। पुलिसा फोरमायनाय बायदिब्ला जोखोम जानायनि गेजेराव 17 जनखौ रौरकेला सरकारि देहा फाहामसालियाव लांनाय जायो आरो गुबुन 4 हातिबारि CHCआव फाहामथाय लागासिनो दङ। कार्बि आंलं जिल्लानि मानजानि लाम्बुकु वाटारफलाव सेलफि लानो थांनानै सासे सेंग्राया गोमानाय जाथाया ओनसोलनाङैनो सोमोनांहोदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला सनिबारखालि लाम्बुकु वाटारफलाव सेलफि लानाय समावनो सानजौफुनि खमैबो 3 रिंगासो समाव सासे सेंग्राया फिस्लायनानै दैनि दाहारजों बुखारलांजायो। गोमाना थानाय सेंग्राया डिमापुरनि 23 बोसोर बैसोनि सुरेश चाकमा होनना मोनथिना मोन्दों। ओरैहाय सेंग्राया गोमानाय उनावनो नखरनि सुबुंफोरा मानजा पुलिसनो जाथायनि सोमोन्दै खौरां हरो। बेनि उनावनो पुलिसा सेंग्राखौ नागिरदोंब्लाबो नाथाय दासिमबो सुरेश चाकमानि जेबो खौरां मोननो हायाखै। काजिरङा नेशनेल पार्कनि राजालामायाव जालांनाय गान्दा सौदावनाय जाथायनि सायाव बलिउडनि फावखुंग्रि रबिना टन्डनआ टुइटाराव मोनसे भिडिअ रिटुइट खालामनानै बुंदों दि जोङो हाग्रानि गेजेरजों थांनाय लामा आरो राजालामाफोरखौ मानो होथेनो हाया। आन्डार एबा अभारपासनि गोनांथि दङ। जों माला सोलोंगोन आरो खामानिफोर मावगोन। खालि रबिनाल' नङा, आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो बे जाथायनि सायाव दुखु फोरमायनानै बुंदों दि जिब जुनार थानाय जायगायाव आरोबाव फिन बिब्दि दाजाथों होननानै। फिन बारायबाय सिटि बासनि बेसेना। परिबहन बिफाना सिरियै बारायदों बासनि भाराखौ। रावनोबो मोनथिहोआलासिनो 14 सेप्तेम्बरावनो बासनि भाराखौ बारायबाय परिबहन बिफाना। दासिमनिफ्राय सिटि बासनि बांसिन भारायानो जागोन 30 रां। 5 किल'मिटारसिम थाङोब्ला दासिमनिफ्राय बासनि भारायानो जागोन 10 रां। 5 निफ्राय 9 किल'मिटारसिम थाङोब्ला 15 रां। 9 निफ्राय 13 किल'मिटारसिम थाङोब्ला 18 रां। बिब्दिनो आवगायनिख्रुइ गोबां बारायनायखौ नुनो मोन्दों। ओरैहाय 25 किल'मिटारनि बांसिन थाङोब्ला पार किल'मिटार 1 राङै बारायगोन भाराया। गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि माइनाव नार्जारिया 14थि नेशनेल कालारिफाइटु चेम्पियनशिपआव मेडेल देरहानो हादों। इन्डियान कालारिफाइटु फेडारेशननि बानजायनायाव थांनाय 9 आरो 10 अक्ट'बराव केराला रायजोआव खुंफुंनाय नेशनेल कालारिफाइटुआव माइनाव नार्जारिया ब्रन्ज मेडेल देरहानो हादों। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरि हालामनि खुमगुरि गामिनि धनजित नार्जारिनि फिसाजो माइनाव नार्जारिया गावनि गोब्राब नाजाथाबनायनि गेजेरजों देरहानो हादों। माहारियारि थाखोआव मेडेल देरहानो हानाया बर' हारिनि मोनसे गोग्गाथाव आरो रंजाथावना जादों। रायजोआव फिन गिख्रंथाव दैबाना। धेमाजि जिल्ला जनाय महकुमा रामदानिका गामि पन्चायतनि सिङाव थानाय गासै गं 12निबो बांसिन गामिफोरा थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायनि जाहोनाव दैबानाजों लोमसाव जानानै दङ। दैबानाजों लामा दालांफोरा दैनि दाहारजों बुखार जानानै बायलांनायनि थासारियाव दंसै। बे दैबानायानो देग्लाय बोसोरनि गिदिरसिन दैबाना आरो बांसिनै खहा खालामदों होननानै रायजो राजाफोरा फोरमायदों। बे समाव रायजो राजाफोरा दैबानाजों न' बां माइ बाख्रि लोमसाव जानानै थानाय जानायनि उसुबिदाजों भुगिनांनानै दङ। मोनसे दुखुनांथाव खौरां। उत्तर प्रदेशनि बारग' गिबि मन्त्रि मुलायम सिंह यादवआ रुंसारि जाबाय। मुलायम सिंह यादवआ आगस्त दाननि 22 खालारनिफ्रायनो हां लानायाव गोब्राब जानानै आरो ल' ब्लाड प्रेसारनि जाहोनाव फाहामथाय लागासिनो दङमोन। मैया 82 बोसोर बैसोआव गुरुग्रामनि देहा फाहामसालियाव जोबथा हां बोयो। मख'नो गोनांदि जुलाइ दानाव मुलायम सिंह यादवनि नैथि बिसि सुधर्ना गुप्तायाबो रुंसारि जादोंमोन। डाइरेक्टर अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि करप्शन्सनि थान्दै हानजाया उदालगुरियाव घुस लानायनि दायाव आबगारि बिफाननि कनस्टेबल तरुन बसुमतारीखौ हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला 40,000 घुस लानाय समावनो आबगारि बिफाननि कनस्टेबल तरुन बसुमतारीखौ डाइरेक्टर अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि करप्शन्सनि थान्दैफोरा खादों। थाद'नाय गैयै गोबां अखा हानायनि जाहोनाव आसामजों लोगोसे गोबां रायजोआवनो गाज्रि गोहोम गोग्लैदों। रबिबारखालि बांद्राय अखा हानायनि जाहोनाव उत्तर प्रदेशनि दाब दाब जायगायाव गासै 7 सुबुंनि जिउ खहा जादों। समबारखालि बांद्राय जुब जुब अखा हानायनि जाहोनाव उत्तर प्रदेशनि नयडा, गाजियाबाद, आग्रा, कानपुर, आलिगढ़ आरो लखनऊआव खुंथाया गासिबो फरायसालिखौ 12 थाखोसिम बन्द' फोसावदों। बोथोर बिगियाना मिथिहोनाय बायदिब्ला दिल्ली आरो उत्तर प्रदेशनि दाब दाब जिल्लायाव 22.5 मिलिमिटार अखा हानायनि जाहोनाव रायजोआव गोबां गाज्रि थासारि सोमजिदों। भिडिअआ बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। मोजां मोनोब्ला एबा नोंथांमोना दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांनो दाबाव। गोजोन्थों। जै बर' हारिनि।